गुबैयै गिबियावनो आङो गासिबो मिडियानि सोद्रोमा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। गुबैयै जोंनि बे टारगेटआनो जाहैबाय जे जोंनि बे ओनसोलनि मानसिफोरा जों बे बन्द सिजोनावहाय गोबां जायगायाव जों बेरायहैनायखौ नुनो मोनो आरो गोबां इन्जय खालामनायखौ नुनो मोनदों। दा जाहाथे बे बुस्थुखौ जों जोंनि लकेलावनो खालामनो हायो, बिनि थाखाय जोङो गोबां वाटार स्पर्ट्स एक्टिभिटिफोरखौ जों बाव लाबोदों। किड्सफोरनि जों बे दुगैनाय, साइक्लिं खालामनाय, रलिं खालामनाय, कायाकिं बा मटर बाइक बेफोरखौ जों गासिबो बेवहाय लाबोदों। बेनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि ओनसोलनि जाहाथे मानसिफोरा बे गुबुन जायगायाव थांनानै इन्जय खालामाजासे जोंनि लकेलावनो खम दामनि गेजेरावनो जों बेखौ इन्जय खालामनो हायो। बेनि थाखाय जों बे टारगेटखौ लानानै जोंनि ससाइटिया बेखौ जयै रायज्लायनानै लाबोनाय जादों आरो। गुबैयै एन्ट्रि हिसाबै जों आगे जेरै पिकनिक स्पटआव जेरै सोलिदों दासिमबो बेबायदियैनो लाबाय थानाय जायो। बाइक गंसेयावहाय सानै साथाम गाखोना फै जेबो जों सोमोन्दो गैया, जिखुनु बाइक हिसाबाव 50 थाखा, ओमफ्राय टट' बा 3 हुइलार आरो अट' बावहाय जों 100 थाखा, ओमफ्राय 4 हुइलारावहाय 4 हुइलार माने कार बाइक माबाफोरावहाय जोङो 200 थाखा, ओमफ्राय विंगार फैयोब्ला जों बेखौ 300 थाखा, विंगार मिनि बास बेखौ जों 300 थाखा लानाय जायो। ओमफ्राय बास गिदिर फैयोब्ला 500 थाखा लानाय जायो। बेनिफ्राय पार्सनेलि पार्सन हिसाबै एक्सट्रा जेबो लानाय जाया एन्ट्रि फिस हिसाबै। आरो बेनिफ्राय जे एक्सट्रा एक्टिभिटि खालामगोन बे एक्टिभिटिनि सायाव आलदा थागोन आरो। जेरै स्पिड बोटआव गाखोयोब्ला सासेयावहाय 200 थाखा खरि लानाय जागोन। ओमफ्राय कायाकिं जों जेखौ जों आखाइजों नाव जावग्रा, बेवहाय सासेङै गाखोजाग्रा, सानै गाखोजाग्रा दं, बिदि दङ। बेवहाय गाखोयोब्ला जों सासेयावहाय 200 थाखा खरि लानाय जागोन, 100 थाखा खरि लानाय जागोन। ओमफ्राय बेनिफ्राय जे आथिंजों सालायग्रा साथाम साब्रै गाखोग्रा जे बट दङ, दा बेवहाय जोङो सासेयाव 50 थाखा खरि लानाय जागोन आरो। रायजो राजाफोरखौ आं खावलायनाया बेनो जे बयबो जाहाथे जोंनि बे पिकनिक स्पटआव फैनानै रंजा खुसि खालामफैनो हायो। लकेसना जोंना बे बान्दो खर' गाथोन पिकनिक स्पट बारलिमारि।